नोंसो साथामबो सालाय जमा होनो खोनसे बेबो बिनानाव अ माला लोगो मोनो मिथिला ना साब्रैबो लोगोमोन इसोरो सिगां माइनावा नायलाय खोनसे बेखौ सुवाखैमोन आङो सुलिखौ नांसैना आइ सुलायलाय नाङा मा सुनो बैसागुआव गाननो हागोन बैसागुआव गाननो हागोन गोथाङासो ना बैसागुआव आरो मा कालार दोङो बेलेग कालार दोङो मा लोगोफोरनिया माइनावा मोसानोसै मालाय दे जोंना माइनाव मोजां मोसाथा हाय लोगोफोर खुलुमबाय नोंथांमोनखौ गासैखौबो आंनि चेनेलाव फिन खेबसे बरायफिनबाय स' लोगोफोर जोंनिया दा थांगासिनो दङ कुमरिकाटा फाख्रिबारि गामियाव लोगोफोर जोंहा आयं दं बेयाव आइनि बिब' दङ आरो न' सानै दंखायो बेयाव बिब' स' बेयावनो जों दा आलासि जानो थांगासिनो आरो आं बेखौनो नोंथांमोननो शेयार खालामनो सानबाय लोगोफोर आसा खालामो नोंथांमोना भिडिअखौ नायनानै मोजां मोनगोन होननानै आरो नोंथांमोना भिडिअखौ जोबजासिम नायबानो जाबाय लोगोफोर स' थौदो बिदिब्ला भिडिअखौ स्टार्ट खालामनोसै लेट्स गो स' फाइनेलि लोगोफोर जोंहा नै आयंमोननि गामियाव मोनफैबाय न' मोनफैबाय अलमस्ट 1 आवारसो लादो आरो न' जोंहानि न'निफ्राय स' लोगोफोर लामाखौथ' जों आन्दायदोंमोन मानोना एसेबां बोसोर जाबाय नालाय फैया अलमस्ट 6-7 इयार्ससो जाबाय जों फैया ओंखायनो एसे आन्दायदोंमोन आरो लोगोफोर लामाफ्राबो माने बेलेग बेलेग जाबाय नालाय लोगोफोर मोनफैबाय फैद' बोरै मोनदों फैनानै मोजां नांदो फाय ओंखायनोथ' इथिं माने नंगौना नङा ना माबाबाय थादो आंना गोबाव जाबायना फैया 7-8 बोसोरसो जाबाय थ'ना ओं फैसैलाय बाजै मुवालाय बाजै मुवा फै आदा मुवा सिनायबाय सिनायदो जा लों लोंबायनोसै दोननानै मोसादो थांनो मोसानो जोंनो थाङा जाहानावथ' मोसानो लागोन बैसागो जासिगोन मा बैसागुआव मोसानो थांफानोथ' बैसागो मोसानो लांगोन ना इसोरनि गारिया मोसायो सयजों खारजों जोङो बिदिनो मबाइल लगायनानै मोसायो मोनालाय बिनानावखौ बिनानाव सिनायमोनदो आयं सिनायद' बिनानावा नै बिनानावा लोगोफोर जोंहा फाइनेलि आयंमोननि गामियाव मोनफैबाय आरो फाख्रिबारि गामियाव बे माबा आब'मोननि न' बे आब'मोननि न'आ नंगौमोन ने जिते आयं लानि न' जिते आयं न' नंगौ आयं लानि नंगा नङा जिते आयं नंगौ ने बे थांनो फैलाय माने नैबे न'आ माने आदामोननि न' आरो बिसोरनाव बेरायनो फैदो जोङो बुब्लि आब' होनलाय रावबो गैया रावबो गैया हनै थाला मारिजोबनाय लोगोफोर बेबो बाजैमोननि न' आयंनि फिसालानि आयं गोदो माने आयंनि फिसाज्ला गोदोर आरो रावबो गैया हनै थाला मारिजोबनाय गैया अबाव थांदोंथाय स्कुलाव थांदोंदां आब'आ ने लोगोफोरनिया जों बाजैमोननाव फैदों नालाय बेरायनो आयंमोननिफ्राय जों बेयाव फैदों आरो बेरायनो रावबो गैथ'वा बाजैमोना माइनावा स्कुलाव थांदों नालाय बाजैया लायनो थांदों आरो दा रावबो गैया जिरायनो होदों बाजैया जोंखौ दसे ने माइनाव नोंनि नामखौ खोन्थालाय ए मा थाखोआव फरायो
빨리 닦아. 이발 세탁하면 겠네? 응. 스쿨 아홉 나 그자노 가미오나 그자노? 그잖아. 그자노. 빨리 그잔. Kamera nampai, ada kimpa, ada siapa sita, nama dengan nampai, ada siapa kaya pai kerasa berlama tunggu bisa, ada tang, ada sita tambah ada tang. Sao thằng ở school lại? Papa maya abu. Abu dừng bút thằng à? Thằng abu tu thằng,แต่ mami tu apa itu? Habel, dia thằng. Đi xe rốc kìa. Ba giờ này là tôi sửa rồi, số lại năng tới rồi. Thằng school. Thằng. Lwgwfwr ni ya, mwnnao mosan sini malai. Dia जोंना mwnnao मोजां मोसाथार. Nih sendalnya kertas bisa. Boria, super. मोजां जाथारदों. बहासो रोंनाय नोङो मोसानायखौ? आङो रोंखायो. रोंखायो? हारसिंनो मोसादों? हारसिंनो सोलोंदों? मबाइलाव नायनानै सोलोंदों नामा? ना हारसिंनो? बा मालाय रोंखागौलै. स्कुलावलाय मोसायोना मोसाया? Mosayo, iku mosayo, beleg mosayo. Beleg? Ba mwnnao बिराद मोजां जादों मोसानाया. बिराद गोरोंखा माथो नोंलाय मोसानो? स्कुलाव सोलोंदों नामा? स्कुलाव सोलोंदों? आब'मोना बिराद मोजां जाथारदों लोगोफोर बिराद टेलेन्टेड नै mwnnao जोंना. एक्ट्रेससो जागोनदां mwnnao ने? एक्ट्रेस जागोन देरबा? मा जागोन देरबा? Pulis. पुलिस? बा मालाय लोगोफोर दैया mwnnao पुलिस जानोसैनो देरबाथाय. मोजां फराय दे. मोजां फरायनानै एकदम पुलिस जाथार. नै या दासो फैदों बाजैया. एग्जाममोन नामा? mwnnao? एग्जाम जोब्बाय? मादोंमोन? मा? जिके? जेबो नङा बायला सायला. जोंनियाबो बायला सिलाबाबो सोलियो. Kalarpun banza beso. कालारफोर बानजायो ने मालाय कालारफोर बानजायो मालाय. ओमफ्राय आदायालाय? मायाव? गथ थांबाय? लोगोफोर जोंना ओंखाम जानो जानोसै. ओंखामखौनो उखैयाखै लोगोफोर ओरैबायदि माने साहा लोंबाय फिथा जाबाय. थेवबो जानोसै. नियन जानोसै? इसोरलाय आब'मा? 근데 요즘만 잘안 나쁜데 봐봐 의욕서 안 나기도 있어. 의욕서? 네, 자이 돼. 아? 네. 이제 산에 가야 봅시다. 뭐자가 의욕? 맞아. 니언 자자가 뭔다? 해야 돼. 저리래. 그냥 그던 그. 그냥 쓰라니. 아이 고구마리니 나를 해봐 잡아요. 그래. 니 키치 나이 마음. 바보. 파야 감사는 호하다 걸린 여러분. person apa lah? Oma. Betul. Masa sudah. Oh. Kaino gauri? Gauri kan? Nah, lo punya deh. Sab saya. Saya kalau mana aku mau coba sih. लोगोफोर ओंखाम जाखांबाय दा नै बै बाजैमोननाव हाबलायनोसै खनसे बाजैयाबो थाङोनो न'आव थाङोनो बेयो सुवागपुराव गावनि बिमानि न'आव दा जोंथ' दानो थांथ'वा एसे लेट जागोन ओंखायनो फैफिनबाय फैदो थांसै होनबा नोंसोरो
와, 사시야, 드레스가. 어이. 탕수이. 말아 회견 쓸래? 응? 자, 소마이나 말아 드레스 ini. 모장타. Jangan deh. Size dress somaina tha. Bahani lam này online. Anh này blouse làm gì anh à? Hôm nay gặp cái dùng xe. Kamsa. Apa ya? Kamsa hôm nay lấy ăn nè. Có gì ăn nữa. Nè. mà cái gì mà cái chân thần nó Sân này là thấy mấy nó bên lệch khang. Sắp pha mà lẹ. Mấy nó à, này lệch kan sih? Wah kayak menang ah. Hah? Sulit kenang sih nam. Ay, sudah nang masuk nữa. Dia besok kan nagan mau. Oh. Dia besok kan nagan. Gue tangga sih nabi besok kok. Arma color dengar. Bila kalap dengar. Mama. Hi deh. Hi guys, này. Hai guys. Má khâu bồn. Aku pun. Ang ni channel lo borai bayan. Idi dengar makan sekarang ke? Dengan switch kan dia. Kam sakana? Mata kerja. Ini kan langsung deh. Ikan lang besok kan nagan. Kayak itu. Ay kan langsung. Deh. Kolom. Rêu nào đây? Deh, kolom nè. Kolom nè. Belum, abi kai ni cuba aja. đi nằm với sừng bà tụi nó đang xịt sụn nằm Kolom nào? Deh. Kolom bay, kolom này. Deh. Belum. Jangan lem gue tak habis kamu Ini mana ini ah? Wah, ini malah tanah sudah sasia. Deh. Abu ini bina nau sana. Dan susah tambah salah itu mana kan sih? Dia punya nau. Oh, mana lagi mana micilan na? Sabri ni mana sih? Siang. sabri samba bro Sabri ni mana sih? Kau sih potong cerita ya. Jangan kena kad ya. Jangan kena kad. Kamu yang nenglah ni kerja baik. Đừng có thay mày say đâu, yêu thay không được. Đây, Ay, kena hilang dah ngaram. Đây. Nanti kacau tak ada ini. Khoai nữa thả. Abu bukan kiu di sini. Gila. Abu mana ni gang ni sigun. Oh, Cảm thấy cái sao? Abu ni tak lagi dari jauh. Culai lagi bay. Đây đá mà bằng. Hai. Abu bukan tu mana. Abu jauh tu mana. Ai thằng đây, thằng này nè. Bà bắt thằng thằng đây. Nó thằng phản đỏ. Thằng phản nó phải dah. Sana berpihak berpihak. Urin tak ke ibu mai jauh di dalam. Terima kasih. Dadah mati thang unsung deh. Ami mai tang lu puro tu khumai jam mai phele. Muti kusta dah cinta barsone. কোন ফালে কোন ফালে যাবি তেতিয়া আহা ফালে যাবি নাকি পারি পাওয়াতো চিনি পাবি না রাস্তাটো অ Mungkin mau. Dah ini kita tangan macam ni sih, aku subari bapa saya tangan baca. Ori sih dah, ori sih nama ni. Ini kurban lah gue ini. Aku dulu mana mana hotel pasti bapa saya keraci sih. Ada kini, berapa bagi saya? Aku. Đây mà bà ơi mấy nào tát ra đây bà ơi thật đấy đây Dia tolong barna deh. Tolong barna deh. Susu laki kan. jangan deh laki kan phải kan rồi phải phải thay kan Lama dulu ipak apa thằng nó lo por sung muni vậy. Senang ni tak. đây thật ra bye bye bye